हाय लोगोफोर माब्रै दङ नोंथांमोना आं दा नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरो नोंथांमोननि गेजेराव फंसे बाथ्रा बेखौनो बुंनो लुगैदों जे गाबोनथ' गोदान बोसोर बैसागु बोथोर दा बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैयो ससियेल मिडियानि जानानै नोंथांमोननि गेजेराव गाबोनथ' मोसौ थुखैनाय समफोरनिफ्रायथ' एकदम बैसागुफ्रा मोसानानै फालिनाय जागोन लोंला जालानो दा बेखौनो बुंनो लुगैयो जे गोदान बोसोराव नोंथांमोना मोजाङैनो मोजां बैसागुखौ बरायगोन आरो मोजाङैनो रंजागोन आरो लोंला जाला खालामबाबो गावनि थोनाय बायदि हिसाबनिल' लों अभार लोंनानै लामा सामा गोलैना थानाया जोबोद गाज्रि जायो। बेखायनो सोरबाफ्रा बोसोरसे गाहाम थानानै बावगारना थानाय हिसाबै दा गोसोखांनो थाखाय नोंथांमोननिसिम ओरैनो सुंद'यै डायलग होनाय जाबाय। आरो लोगोफोर फंनैसो बाथ्रा आरो बुंनो सानबावदों आङो बेबादि गोदान बोसोराव बिमा बिफाखौ मान सनमान होनांगौ आरो खुलुमनांगौ मान होनांगौ होमब्लासो जोंनि बर'नि कालसारा थायो। दा बेफोरबायदि नियम निथिखौ जुदि नागारना थाङोब्ला जोङो माने बुरबक जागोन जाम्बा जागोन आरो गावखौनो मान सनमान आरो इज्जत गैयै जागोन। गेदेरखौ गेदेर मानला उन्दैखौ उन्दै होननानै गावखौनो साननानै ला आरो रावबो नांलाया खमलाया बयबो खौसे जानानै हारिनि मोनसे कालसारखौ दामनाय देनायजों रंजानायजों गावखौनो बर' होननानै सिनायथि होगोन। जै बर' हारिनि बाय बाय।